बाबु आं फरायनाया मोजाङै जादोंना जायाखै खोनासंलाय जागोन दे बाजै होमबालाय आङो बुंनोसै if you don't love me I don't be love you if you hate me I hate you if you love me I love you if you cheating me I will break your head if you खोन्थानो हादे आं बुंनि if you lying me I will hit you whenever I am catching you cheating on me other girl without me I smash your head very badly very brutally and injury happen your body आइला जामाइला मा जाबावगोनलै बे बिमाजोंबो खोनासंनो बाबायलै आं बेनि इंलिस सोलोंनायखौ आंथ' बोरैबासो मोनलायलांबायहाय खोमायानो जानलायलांलासो आंना रोंथो नोंसोरल' रोंनानै थानांगौ नामा लुदुरगा आंखौ लुदुरगा बुंबाय थानाङा सानसे आं बे न'खरनिनो बिजामादै जागोन मानो होनोब्ला दावदैया आं दावदैनि नै बाल खिथुनि ओइ मरन्स साथाब you disgusting morons लाइला जामाइला रायनोबो रोंबावबायसो माथोलाय आं हले जेबो खोनायाखैहाय बाजै देलाय एबार इंलिसनि रायलाय बिसोरखौ साथाब you guys why always खां खिंखां I'm telling you साथाब and cheat why disturb बाबु disturb-खौ इंलिसनि मा होनोहाय डिस्टार्बखौनो बुंखायो बाजै disturb-आथ' जोंनि हादरनिसो भाषा नङा होमबा हारसाफोरासो disturb होना होमबा हिन्दीफोरासो बर'फोराबो disturb होनो माथो दाना मानो disturb खालामदों होननानै बेखौसो सोंदों आं इंलिसाव मा होनो होननानै disturb-खौ बर'आव खायसो होननानै बुङो सोरबा नोंखौ नोंनि खाथियाव फैनानै दावराव दावसि खालामोबा बेखौ खायसो होननानै बुङो दा बेखौ इंलिसाव डिस्टार्ब होननानै बुङो बाजै आयो नंगौना नङासै नंगौ बाजै आंलाय मानो नंखायखौ फोरोंनो होमबा दा बिसोरखौ रायहरनायलाय जादोंना जायाखै बाबु आं हले इंलिसखौ सल रायलायनो नांलायनो थाखायसो सोलोंदों दे बाजै आं थानायाव जेबो सिन्था खालामनाङा आं नोंखौ गासैखौबो फोरोंगोन एबार अननाय मोजां मोननाय गोरोबलायनायनिखौ फोरोंगोन नों बाजैया रागानिखौल' सोलोंगासिनो ना आं रागाखौनो सोलोंगोननि नामा बेफोरखौ रोंग्रोबासो जासिगोन बायदि मोनदों आंनि बुंनाय सोदोबफोरालाय जादोंना जायाखै बाबु जादों एसे प्रेक्टिस नांबावगौ बाजै आंजों रायलायबाय थाबानो नों रोंलांगोन दे होमबालाय आं नोंजोंनो सोलोंजाबाय थानोसै बा मानि मिथिं सोलिलायगासिनो नोंसोरालाय मानि हिसाब खिथाब आंहा नुवाखै आरो टिउसन लानायखौ एफा हरालागि टिउसन मा फोरोंलायगासिनो हा दे बाजै आं जेखौ फोरोंदों बेखौनो रायलायलाय होमबालाय हेलौ हाजबेन्ड sit down yes sit down लालाय गैला खोमालौलायनाय इंलिस टकिं मारिसिगोनलै बे आइया बे बाजैयाबो बाजै आरो दै आंहा हले ओंखाम उखै सोबायमोन होमबा आं नोंनि थाखाय ओंखाम खुरना लायनि दांदुला नोङो थेनानै थाया मानो I love you खोनासंनो माबेन welcome to home dear husband मोजां आगबारायथारबाय माथो नोंना इंलिसा बिराद मोजां फोरोंगासिनो दङ नामा नोंना इंलिस मास्टरा थिगानो जादो दे इंलिस रोंसिगोन टकिं खालामसिगोन ओमफ्रायलाय माथो नांबावगौ नङा होमबा हांग्रि why you jealous always you jealous because I am smart than you because you give I happen I am English far better than you and you jealous why jealous don't jealous otherwise I jealous too मा होनदों मोजाङै बुं what happened are you jealous now I am speaking English you jealous you why jealous always jealous मा jealous ब्रा मा jealous होननानै बुं बाजै सही पकड़े है jealous why always you jealous me are you not jealous because
Now, you love me, I love you. If you don't love me, I will smash your head. Because you always line happen other girl, college girl, beautiful girl, and you sitting me, and you lying me. And that's the why I learning English. Because you never love me. I got hurt. My heart. My little red heart is very hard. Because you love belek girl, belek sikla. Hey, hungry sonang nोंखौनो गोसो थोयो. No, don't sugar your mouth. Don't sugar your mouth. I am not melting like a mombati. Now, because I am happen laha gorom. मा डायलग मारिगासिनो ब्रा हे बेखौसो सोलोंगासिनो दं नामा नोङो इंलिशनि गावनि हौवाखौसो जावनो Because upay not their hubby because you are lying king king of the lie. King of the lie. That's the way I never trust you. Pray again. जाबाय बिराद जाथारबाय टिउसन मास्टार हांग्रिमोन दिया बिराद इंलिश रोंबाय गाबोननिफ्राय फैयाबाबो जागोन मानो फैयाबाबो जागोनहाय आं इंलिशखौनो रोंजोबाखै आंना मास्टारा आंखौ ट्राइसो नायदों फैनो मोना फैनांला दै टिउसन मास्टार गाबोननिफ्राय Why he no come? He always come my house and English teaching. You shut up and looking, okay? देलाय महारानी नोंजोंलाय सोरथो हाबावनांगौ जाखो दे बाबु आं बुंनाया जादोंना जायाखै खोन्थादो जायाखैबाबो आं जेबो दुखु मोनथारा बाबु नों सैथोखौल' खोन्थानानै होदे बुंनायफोरा जादोंआनो बाजै जेबो जिंगासिनांगौ गैया रोंलांगोन दे बाजै एसे ग्रामारफोरा मिस्टेक जादों होमबाबो प्रेक्टिस खालामबाय थाबानो रोंलांगोन बाजै दे होमबालाय फोरोंबाय थादो आरो बा हरसे सानसे टिउसनखौनो लालायबाय थानोसै नामा नोंसोरलाय टिउसन मास्टार माला थांगोन नों न'आव बाजै टिउसन मास्टारा न'आव थांनो जाबायथ' दहायनिफ्रायनो लाखिबाय थादों नों आंग्रिमोनदि बेहाबो न' दं बेहाबो खामानि दं नों बेफोरबायदि सानसे लाखिबाय थाबा जागोन नामा ओइ टिउसन मास्टार थांदो बाजै होमबालाय आं दिनै थांनोसै गाबोन फैबानो जाबाय बाबु आं नोंनि थाखाय थिंख्लि फिथा सावनानै होगोन जायखिजाया इंलिशआ थाब रोंबानो जाबाय जागोन दे बाजै वा हांग्रि टिउसन मास्टारजोंबो माथो गोदैलै आंजोंलाय माथो गोफा बेलाय नोंखौलाय माथो बुंदों आंलाय नोंहासो आंनि टिउसन मास्टारखौ दाय जाबाय थायो टिउसन मास्टार गथ'आसो आंखौ मोजां फोरोंनानै आं इंलिश रोंबावदों आंलाय बहाथो हिन्दी इंलिश रोङोमोन टिभि सिरियाल नायनायसो हिन्दीखौबो एसे रोंबावबाय दा इंलिशखौबो बिदिनो रोंलांगोन आं टिउसन लायै आंखौ गोरों जाजानो गिदों नोंसोरो गोरों जाबा बे जायगायाव थाला आङो गोजौ जायगायावसो थासिगोन आंबो गोरों जाबाथाय बयखौबो फोरोंगोन बयजोंबो सिनायजानाय गिदिर मानसि जागोन सिमाङालाय बिराद मोजांलै हांग्रि सना नाथाय जेसेबांनो गेदेरसिम सहैयो एसेबांनो दायथ'आबो बारा जायो मिन्थिबाय जेसेबांनो माहाजोन एसेबांनो खर' गरम नोंनि खोथा बुंनायाव आवलिथाराहाय आंहा इंलिश रोंनांगौ लेखा रोंनांगौ अच्छा बारु थाइबानि लारु रोंनायखौथ' आं जेबो बाजा हिन्जाव टिउसन मास्टार लालाय हिन्जाव टिउसन मास्टार आंना बेनो मोजां बे बाबुआनो मोजां नों जेबो बुंनाङा आंलाय माथो बुंनो हाबावनोब्रा दा आंलाय इउपिपिएल पार्टिखौनो माबा बुंनो हायो ना बिपिएफ पार्टिखौनो माबा बुंनो हायो गेजेरनि मानसि गेजेरावनो थाबाय था आदा आंनो गोजां बोथोरनि स्वेटार नांगौमोन मानो स्वेटार नांगौ बस्थाफोरखौनो जोमलाबायनानै था गोदो जोंफ्रा उन्दैफोराव कम्बलफोरखौनो जोमलाबायोमोन दासो स्वेटार जेकेट जोमलाबायनानै था गोजामफोरखौनो आदा आं नोंनाव जेखौ बियो नों मानो उल्था बुङो आंनो जेकेट नांगौ होननानै बुंदों आं मिथिखाया आबा आंनोबो जुथा नांगौ मुजा नांगौ दे बिबेन्था नोंसोरा जुथा मुथा फारसेथिं एसटिनि दावराव दावसिनि आं अफिसावनो थानो हाला मिथिबाय नोंसोर आंनि खर'खौ मानो इसिबां गला खालामगासिनो दं मानो इसिबां गला खालामगासिनो आफा नोंनाव जेबो बिबा मानो मोनालाय मालायनोबा होनो हायो सोर मालायनो होनाय I know everything where is money is come where is your money is going I always hisab raking I always know and I am subsab happening मानोथो जेबो होना आफाया मालायनो फैसा होनायखौलाय because I am learning everything learning and wait and watch what I do what I am going to do जाबाय नोंनि दुदु दादाखौ खोनासंनो बाबाय आं जाबाय न'आव फैबाबो सान्थि गैया दाल आरो नोंसोर सानैयाबो जुथा नांगौ मुजा नांगौ जेकेट नांगौ बबेनिफ्राय फैसा मोननो आङो दरमा मोनाखै आं दरमा मन्थ्रिफोराबो दरमा मोनोना मोनाखै गैया दासान्दि दरमाखौ मोनाखै बेनिखायनो आंनाव जेबो बिनाङा आंखौ खर' गरम खालामना मिथिबाय उन्दुहैनोसै आं
दा लोगोफोर नोंथांमोना मा सानो कमेन्ट खालामबानो जाबाय कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय आरो आंनि मुंखौ लानानै लाइक मोनसे होदो शेयार मोनसे खालामदो बास खिन्थु आं बिराद मेंदों रायजोफोर बिराद मेंदों एन्टनिय नों मानो बुजिया जों सानैनि मोजां मोनलायनाया मालाबाबो हेपि एन्डिं जाया होननानै जों सानैया जेसेबांनो जोंनि खुन्दुंखौ मोनसे खुन्दुंआव खाज्रायनो नाजागोन एसेबांनो जोंनि खुन्दुंआ बांसिनसो गोफोन जालांगोन आं गोबांबार नाजाबाय जों सानैनि मोजां मोनलायनायखौ रैखाथि खालामनो नाथाय आं हाया मानो हाया जानांगौ जाखो जोंलारि जेराव आइ आफायानो गनायथि होबायब्ला नों माखौ गिदों जोंलारि नुनायाव जेसेबांखिनि गोरलै नङा मानो एसेबांनो बांसिनसो गिथावना महर लायो मिथिबाय नोंनोथ' नुखादों एन्टनिय जों सानैनि मोजां मोनलायनाया मा जालांखो मोजां मोनलायनायावलाय बेफोरबायदियालाय सफैखागोन ना गासैबो मोजां जानायावलाय नों मानो बेफोरबायदि सानखो जोंलारि आंनि आइ आफायानो गनायथि होबायबा आरो मा नांबावगौ नोंनो आंनो नांगौ गोजोन जेराव आं गोजोनखौनो मोनाब्ला जेराव आं जों सानैनि फिउचारखौ गोजोननायखौनो नुहुराबा अब्ला आं मानो नोंजों रिलेशनशिपआव थाबावनो एन्टनिय नों जोबोद मोजां मानसि मिथिगौ ना एन्टनिय नाथाय आं गोबां मेंबाय मोजां मोननायनि दावहाजों जुजि आं मेंबाय आंहाबो लाइफ दं आंहाबो नखर दङ आंबो आंनि गावनि साननायखौ जाफुंहोनो लुबैयो एन्टनिय आं नोंनि गासैबो साननायखौ जाफुंहोगोन ना एसेबां थेर बेथेर जाखांनायनि उनाव गासैबो मोजां जानायाव नोंनि गोसोआ माखौ लाबथागासिनो दं जोंलारि मानो होननानै बुङोब्ला आंहा खोथा होखादों एन्टनिय नोंनि बिमानो जाय खोथाखौ होनायनि थाखायसो आंनि बिमा बिफानो नोंनि बिमा बिफाया थांनानै निमाहा बिहैदों अब्ला आंहाबोथ' जबान दङ जुदि आं बे खोथाखौ एन्टनियनो खिन्थाफिनो अब्लाथ' बिनि बिमा बिफाया आरोबाव आंखौ आंनि नखरखौ बेफोरबायदिनो खस्थ' होबाय थागोन मा सानखो आंबो मिथिगौ नों आंखौ मालाबाबो गारनानै थानो हाया अब्ला बुङा मानो आंनि आइ आफाया नोंखौ माबा बुंदों नामा आंखौ जेबो बुङाखै आरो आं बेखौ लुबैयो नों आंखौ मालाबाफोर मोजां मोनमारथारदोंब्ला आंखौ मोजाङै थानो होगोन आरो आंनि नखरनिफ्रायबो गोजानाव थागोन आंखौ आंनि गोसो बायदि थानो हो लाइफआव आं गुबुननि थिननाय बायदि मावबोबाय गुबुना माखौ लुबैयो नखरा माखौ लुबैयो बेखौ मावबोबाय दिनै आंनि बेलायाव आं आंनि गोसो बायदि मावनो लुबैयो बेनिखायनो आंनिफ्राय गोजान जानो प्लिज एन्टनिय आंनिफ्राय गोजान जा आं मिथिगौ जोंलारि नों आंखौनो मोजां मोनो माबा मोनसेथ' जाहोन थानांगौ बेनिखायनो नों बिदि बुंदों ना आंनि आइ आफायासो माबा बुंदों खोथाया जियानो जाया मानो जोंलारि जेब्लाबो आं नोंखौनो हास्थायगोन आच्छा जोंलारि गाबनाया नोंनि हुदा जाबाय नामा जेब्लानो नोंखौ नुयो गाबनायल' नुयो आरो बे हराव मानो मोजाङै थाबायाखै गाबोब्ला मेगना आनज्लिदो नङाखै नामा आरो बे दान खोमसि हराव सिखाव नामा नों मा जादों सोर मा बुंदों नोंखौलाय नोंनोलाय मानो नांगौ बानलु बायदां नोंबोथ' आंखौ नुनानै इगनर खालामदों अब्ला दालाय मानो आंखौ रायदावफ्लादों नोंलाय आंनि गोसो आं नोंखौ रायदावनोबो हानाय नोंखौ जंखायनोबो हानाय बे आंनि गोसोसो बानलु बायदां नोंजों रायलायनो एसेबो गोसो गैया आं दिनै नों रायलायनो गोसो गैया मालाय मा जाखो आंथ' दिनै नोंजों रायलायगोन गोसो बायदि बानलु बायदां दिनै आंनि गोसोआ जोबोद गाज्रि जेबो बुंनाङा आंखौ मानि थाखाय गाज्रि आंथ' नोंखौ जेब्लाबो बुंखायो आं माथो मा बुङो नोंलाय गोसोखांबानो जाबाय आं नोंखौ मा बुङो बानलु बायदां नों आंनि सासे मोजां लोगो आं नोंखौ मालाबाबो खोमानानै लानो गोसो जाया बानलु नों बायदि लोगो थानाया खाफाल गोनांनि खोथासो जायखौ आं मालाबाबो खोमानानै लानो हाया बेनिखायनो आं नोंनिफ्राय जानला माला खोथा खोनासंनो गोसो गैया मा जानला माला बुङो आं मानि थाखाय आं नोंनि उन्दैसिनखाय बैसोआव नोंनि उन्दैसिनखाय आंखौ इगनर खालामो नामा नों मा बुंलाबायदों नों बेफोरखौ बानलु लोगो जानायाव बैसो उन्दै गेदेर मा खोथा आरो नोंलाय आंनि बैसो उन्दैखायनो बेनोथ' आंलाय नोंनिफ्राय बेसेबां उन्दै 10 बोसोर 20 बोसोर 30 बोसोर 40 बोसोर अब्ला माखौ लानानै एसेबां सानबाय थायो आं बैसोखौ लानानै जेबो साना नाथाय नों आंनि जायगायाव थानायमोनब्ला नोंबो बुजिगौमोन दिनै आं माबायदि थासारियाव दं बेनिखायनो आंखौ जेबो बुंनाङा नोङो नों जेरै गाबनानै खिथिबाय थादों बयनिबो सिगाङाव बिदि गाबनानै दिन्थिबाय थायो नामा नों मानो दिन्थिनांगौ जाखो दा आं गाबनो ओंखारनायखायसो गाबदों रावनोबो खिन्थिनो मोना नोङो नोंनि बे गाबनायखौ आरो नोंनि गाबनायनि जाहोनानो जाहैबाय एन्टनिय नङा होमबा बेसेबां सोगाबो बेलाय नोंखौलाय एन्टनियनि सोमोन्दै जेबो बुंनाङा नों आंलाय मा बुंदों नोंखौ गाबनायखौसो नुबाय थादों बेनिखायनो बुंदों एन्टनिय दिनै आं नोंजों रायलायनो गोसो गैया होनबानो जागोन नामा बुं मानो गाबदों नों मानि थाखाय गाबदों बेखौ आं मोजाङैनो मिथिगौ जोंलारि दा आं नोंनि खुगानिफ्रायसो खोनासंनो लुबैदों बानलु बायदां
आं जुदि फैगोन जोनोमाव मानसि महरै जोनोम मोनो अब्ला हौवा जानानै जोनोम मोननो गोसो गैया। गुबुननि खोथा खोनासंबाय थानो आरो आंनि थाखायनो आंनि आइ आफाया खोथा खोनासंनो, आंनि हाबानि थाखाय खस्थ' खालामनो आरो आंनि हाबानि थाखाय थै-थां जुजियोनो आंनि आइ आफाया आंनि थाखाय हर सान खस्थ' खालामनायखौ आं लुबैया। जेब्ला आं गावनि गोसो बायदि मावनो लुगैयो अब्ला बिमा बिफाया दुखु जानायखौ आं लुबैया। जेब्ला बिमा बिफानि खाथिर आं गासैखौबो मावजोबनो गोसो जायो अब्ला आंनि साननाय हनाया थालांनायखौ आं लुबैया। आंनि थाखाय न'खरा दुखु मोननायखौ आं लुबैया। बेनिखायनो आं हिनजावसा जोनोम जानो लुबैया। हिनजावसा जोनोम जानाया जेबो गाज्रि नङा। जुदि नैथि जोनोमखौ फोथायोब्ला मा थिक बै जोनोमा बे जोनोमनिख्रुइबो गाज्रिसिन जानो हागौ। बेनिखायनो जोङो जेखौबो फोथायनो नाङा। दा मा सोलिगासिनो दं बेखौ लानानैसो गावनि सायाव फोथायनाय लाखि। आं मिथिनायावथ' नों इसेबां गाबखौ खान्दुरि नङामोन नङा होनलाय जोंलारि? मानो नङा जानो? आं बायदि लोरबां रावबो गैया। गावखौनो बिदि बुंनानै लाबाय थानाङा नों जाम्बि। गारियाव जिरायफै। न'आनो मोनखासिगोन मानो नोंनि गारियाव जिरायनांगौ आंलाय? जोंलारिया लिंहरदों नोंखौ। मा? जोंलारिया लिंहरदों आंखौ? औ, न'आव फन खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय जोंहानाव थांगोन होननानै। नाथाय जोंलारियाथ' आंनो फन हराखै। जोंलारिखौ लोगो हमनो गोसो दङना गैया? मानो गोसो गैया जानो? होमबालाय गारियाव जिरायफै। नाथाय दा मोनाबायना। मा बामनानै लांनांगौ नामा? बिदि नङा। होमबालाय मेगननि मोदैया हुगार आरो गारियाव जिरायफै। आं बांद्राय बुंबाय थाया। नङाबा बुद्रुनानैबाबो लांगोन आं। मा जालायखो बेहाबा? आरो जोंलारियाबा मानो लिंहरदों आंखौबा? लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। गोबां खस्थ' जागासिनो दं दासान्दि। बेनिखायनो भिडिअखौ गोलाव लाबोनो हायाखै। गोबां नाजासेयावबो नोंथांमोना गाज्रि मोनाबा अन्नानै निमाहा होदो आरो गुसुंबाबो भिडिअखौ नायनानै गोजोननाय लादो। गुड नाइट।